जे मुनाय सनजनाते माने आमा जे ट्रिटमेंट खायनायनि बागै गसिया अंगय तंमानि ताबो हिंके मुनाय सनजनाते माने आमा जे गसि क्या ट्रिटमेंट खायनायनि बागै ताबो हिंके जे मुंबाईनि टाटा अर तिलांगै थांका दारा पह दामा बा जे बिसाल जे एक्टिंग फुनुगै हिनै बाक्सा बुक्सु बरक हिनि टंका अंगै आसुक थुया साया कि आसुक जे गारि एक्सिडेंट अलायै सबाय फैके जे पहलेन जे पाइथक जरा जे मुनाय सनजरा दे मानो अब सुबाय फैमोन अब साबन सुबा हिनै जे दारा पह देमा खा दुखु नांजाखा खा दुखु नांजागै ब पोस्ट खायना नांखा अंगै जों फायदि पोस्ट न जों किसा फरायनाय लेगानो अब हाय रग नगय बुखा बाहाय मातंग न साबायला आसुक जाया नुंया कारुय जराव फातिसा जराव मासायाखि आसुक लगी रियुय टंग मानि एक्सिडेंट अंगुय थुइना टंगमानि साबनि बागुय खुलाय टंग बा जुं हाइपानो हामिया जुं एक्टिंग खुलाय टंगो हायदा अब हाय रग न नुखे बुखा खामचाव फायु आसुक थुया जायाखे खुलायै टंलाय जावो साबनि बागुय बा हामिया बा हामथुं हनै न खुलाय टंलाय बेले जुं ब सिनि बरंनि आसुक दा बुखा सितारा आसुक दा तलाव कुलायजाक सिनि वानसुक मुं रक ताबुगले बुखा बायख्या आनि नै दारा पह देमा बजे खा दुखु नांजागै न ब पोस्ट खायख्या तै कायसा पोस्ट खायरिखा ब फायदि सुंनाय लेगानो खरकसा सा खामियानि मुखां इउस खुलायै खरं नुय कन्टेन्ट क्रिएटर शर्ट फिल्म खुलाय टंग फाटार हास्तेय जराव जत नुंनाय हिनै दारा पह देमा साका